সাব ইন্সপেক্টর শিবশঙ্কর করিংমাবাই বাইखरा थानानि नायमथारावनि सामं बोतांनि साखाव हायनहाय कक्सल जामुं कासै फाइजावका शिबशंकरनि बागै थानाव केसेकिरे रां चालायमनि मोथागजाक तंमनि हायनिबाय दफ्रा काप्राके सालग्रा हांकुनि हांकरनि पुलिस सुपारनि बिसिंति बिलुनिया थानाव बनन नरै हरजाकमनि बटलिंमनि अर्डार तिक्लायजाकमनि लगे लगेनो रिलिज नाहाना बगैबो कुसुक बेरेमो साजाकमनि देबावसा बखाक थांनाय ताल गोबां सिगां বাইखरा थानानि एसिस्टेंट साब इन्सपेक्टर चंद्र केतुनि ट्रेन्सफार सकबायमनि चंद्र केतुनो रिसमुगो हरजाकमनि फियाबा आबुनि उलबो गोबांमा ताल गै तंबो ब বাইखरा थानावनो सामंख्लाय तंखा शिबशंकर साहा বাইखरा थानानि रिलिज नाहारमनि उलिसिमि थाना बाबुरक खुलुमबै रां रिमानि सिमि तेसा हायनहाय गोबांमा सामं सित्रा तांमनि चेंमनि नगजागि फायका आबुनि बिसिङाव काकलिया आमसयो मुसुक मालखुं खुंसा रमखा बीएसएफ जवानरक शिबशंकर थानाव तंमा जराव अबहाय मांप्लि सामंरक नुया तंमनि ताबके বাইखरा थानानि नायमथारावनि बुसकांतिनो अबहायके सामं सित्रा तांजागै तंमनि नगजागि फायका हायनेबे नायमथारावनि सामं केबल फुनगिरिखा बीएसएफ जवानरक मुसुक मालखुंनो रमबै साइमानका TR08B1640 लाम्बानि मुसुक तुइजाक मालखुंगो मार्कसिनि मुसुक ते मार्कसिनि बासुर क्लांजागि तंगुरे ना थानानि नायमथाराव साइमान फनो फियाबा मंसा याप्रि नाहालिया पाइथागो बीएसएफ जवानरक रमबै বাইखरा थानानि नायमथाराव यागो याफ्राय रहरका पातिमनो गिदिंगै थाना बाबुरनि खोक्तै साइमान थांके मंसा खो खेंना नायलिया देबाबसा बका साइमानका कलसि आमसिनि खरकसा उमर सकसिया उमर बिसि चिब्रुनि बोरै कमामनि पातिमनो गिदिंगैबो नायमथारक ताबो कारि बिमानियाखौ